আমাৰ প্ৰগ্ৰামটো মানে 3 দিনীয়া তাৰপিছত আমাৰ প্ৰথম দিনাখন আছে কাৰ্যসূচী মতে আমাৰ পতাকা উত্তোলন কৰা তাৰপিছত শ্বহীদ দৰ্পণ আৰু ইয়াৰ পিছতে আমাৰ প্ৰত্যেক বছৰে দি থাকে মানে প্ৰগ্ৰাম মানে কাৰ্যসূচী হোৱাৰ আগতে আমাৰ যোগ্য আহুতি দিয়ে তাৰপিছত আমাৰ পতাকা উত্তোলন এতিয়া মতে হৈ গৈছে তাৰপিছত বেলেগ বছৰ আমি কৰা নাছিলোঁ এই বছৰ প্ৰথম কৰিলোঁ আমাৰ উজেমাজাৰ অন্তৰ্গত যিমান মানে গাঁও আছে সেই গাঁওসমূহৰ প্ৰত্যেক গাঁৱৰে এটা এটা মানে পতাকা উত্তোলন কৰা হৈছে মানে সভাপতি আৰু সাধাৰণ সম্পাদক মাতি পেলাই তাৰপিছত আমাৰ শ্বহীদ দৰ্পণটো হৈ গৈছে যজ্ঞ আতি এতিয়া হৈ আছে এতিয়া আমাৰ এইটো শেষ হোৱাৰ পিছত আমাৰ লিটাৰী কম্পিটিশ্যন হ'ব গেম স্পৰ্টছ কম্পিটিশ্যন হ'ব আৰু যে সন্ধিয়া হোৱাৰ লগে আমাৰ মানে কালচাৰেল কম্পিটিশ্যন আছে তাৰপিছত আমাৰ দুদিনকেই হ'ব কালচাৰেল কম্পিটিশ্যন তাৰপিছত লাষ্ট দিনাখন মানে শেষ দিনাখন আমাৰ এনে মানে ভেৰাইটিজ মানে শ্ব' আছে তাৰপিছত মানে আমাৰ শিল্পী আমি নিমন্ত্ৰণ কৰা হৈছে এই শিল্পী আহিব আমাৰ এতিয়া ফুকন বড়ো তাৰপিছত আৰু বেলেগ কেইজন আছে মানে মুকলি বিহু হ'ব মানে 17 তাৰিখত ঠিক মানে 10টা সময়ত ইয়াৰ আমাৰ মানে শিল্পী হিচাপে নিমন্ত্ৰণ কৰা হৈছে হায়ন বসুমতাৰী এখেতৰ গেলি দি আমি মানে মুকলি বিহুটো আৰম্ভ কৰিম ঠিক তেনেকৈ আমাৰ 17 দিনাখন মানে এইটো শেষ হৈ যাব 17 দিনাখন গোটেই ৰাতিটো হৈ যাব 17 তাৰিখ দিনাখন साफ्रोमबो बैसागु खुंग्रा एबा बैसागु बोथोरनि साफ्रोमनिसिमबो जोंनि बर' माहारिनि बैसागु बोथोरनि थाखाय बयनिसिमबो हामलायथि एबा गोजोननाय गिदिरफोरनो खुलुमनाय आरो उन्दैफोरनो बरायनायजों लोगोसे अननाय जासिनानै बयखौबो बरायग्रोबाय बैसागु बोथोरनि दा हामलायथि हिसाबै बैसागु बोथोरखौ जों सिगांनिफ्रायनो खुंबोबाय थाबाय देग्लाय जोंहा 42थि खुङै 42थि जाबाय दा दिनै जों सानथामनि हाबाफारि लानानै खुंनो लादों दिनै सेथि हाबाफारि हिसाबै जोंहा मोनफ्रोमबो गामिनि आरो आफादनि फिरफिला बेखौ बिरहोबाय बिरहोखांनाय लोगो लोगो जों मोनसे हाबाफारि लाबावदों बेनो जाहैबाय मुंख्लंफोरनि बिबार बावनाय हालामनि जेसेबां मुंख्लंफोर दं बेनि मुङाव जों बिबार बावनाय बे हाबाफारि लादों बेजों लोगोसे जोंनि मोनसे हारिनि ब्रह्म धोरोम बेनि मोनसे जैग' आहुति होनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों दिनै जोंहा हाबाफारिया सानजौफु जानाय लोगो लोगो थुनलाइ बादायलायनाय मोनाबिलि जानाय लोगो लोगोनो हारिमु बादायलायनाय बेजों लोगोसे गाबोन जोंहा आद्रा थानाय गेलेनाय बादायलायनाय हारिमु बादायलायनाय बेजों लोगोसे माराथन खारनाय बिनि उनाव गाबोन हालामनि रोजाबगिरि मोसाखावगिरिनि रंजानाय मोसानाय बे आरो जोबथा दिनाव जों मोनसे हाबाफारि लाबावदों हालामनि साफ्रोमबो बोराय बेन्थ गथ' गथाय रंजानो थाखाय मोनसे हाबाफारि लादों बेनो जाहैबाय लांदां बैसागु जयै रंजानाय
बादायलायनायजों लोगोसे रंजानाय मानाय आरो बे लांदां बैसागुआवनो जोंजोंनो हांख्रायनानै लेंहरजानाय देंखोगिरि हिसाबै उषा रानी बेजों लोगोसे गोबां मोसागिरि आरो रोजाबगिरि बिथांमोन नुजाफैगोन आरो मोनाबिलि समाव जोंजोंनो हांख्रायनानै लेंहरजाखानाय हारिमु मोनाबिलि दिन्थिफुंनाय बे हारिमु मोनाबिलि दिन्थिफुंनायाव जोंजोंनो हांख्रायनानै लेंहरजाखानाय देंखोगिरि फुकन बर' आरो हेमानि बर' बेजों लोगोसे मोसाखावगिरि हिसाबै सिख्रि सिख्ला आरो दांथलनि हिप हप डेन्स बे बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों बेखौ नुगोन आरो बिनि थाखायनो साफ्रोमबो बैसागु मोजां मोनग्रा एबा नायगिरि एबा रंजानो गोसो बिथांमोनखौ जोंनि नैबे उजान बाजार बिरहांगाव गामियाव फैनानै रंजाफैनो थाखाय बैसागु खुंफुं आफादनिफ्राय गुरै खावलायहरनाय जाबाय।